दिनै बेयाव भबानिपुर प्राइमारि आरो बिसिडिसिनि सिङाव प्रथम रानजेनबाय दिनै गासै दिनै 10टा प्राइमारि लोगोसे बै लाइमुथियावबो 3000टा पिस 3000 जन मानसिया मोनगोन। गोजां बोथोरनि बेयो गभर्नमेन्टनि नङा। आङो कयेकजन मानसिफोरनाव खावलायनानै जेरै उदाहरन हिसाबै फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर लजिक ब्रह्म फंबाय लोगोसे कयेकजन माखासेखौ आं सोदेरनानै दिनै जि गुसु बे समाव बे गुसु समाव जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा माखासे गोरिब बेयाव पार्टिनि खोथा गैया, सोर भट होदों होआखै बेजों खोथा गैया। जायफ्रा एखेबारे गोरिब बे गोरिब मानसिफोरनो जायफ्रा रान्दिफोर कम्बल गांसेखौनो बायनो हायै माखासे मानसिफोर बिदिफोर दङ, बिदिखौसो बिसिडिसि आरो प्राइमारिफोरखौ आङो निर्देश होदों। निर्देश होनानै बे खामानिखौ कम्बलखौ राननायनि थाखाय दिनै थिग थाक खालामबाय। मोजां जुदि खामानि मावोब्ला अट'मेटिक रायजोफ्रा भट होखागोन आरो बेनो जोंनि हाग्रामा सारनि उद्देश्यआ बेनो। आरो सिगाङावबो जों देरहाखांनायनि उनाव जेब्लानाखि एमसिएलएफोरजों अफिसारफोरजों सारा जिरायनानै जोंखौ बेबायदिनो निर्देश होदों जे माखासे आइटेमफोर बे बुस्थुफोरखौ राजुहुवाफोरखौ खुनु पलिटिक्स खालामनो नाङा, बिदिनो बे माबा हिसाबै गभर्नमेन्ट माबा हिसाबैनो थांगोन बे खोथाखौ बुंदों। आरो मोजां एडभाइस सारा जोंनो हाग्रामा सारा जोंनो होबाय थायो आरो बियो सुबुंफोरखौ जोबोद अनो। बेबायदिनो जोंबो बिनि फल'वार जानानै जाहाथे मोजां खामानिखौ जोंनि बिटिसिआव हाग्रामा सारनि जिनाखि उद्देश्य जिनाखि सिमां बे सिमांखौ जों खौसेयैनो जाहाथे जाफुंहोनो हायो, बे थांखिखौ लानानै सुबुंखौ अननायनि जे थांखि नैबे कम्बलनि गेजेरजोंहाय जोङो आराम्भ खालामो आरो गोबां खामानि मावगोन। दाखालिबो दालां जाना उगुरि आमगुरिनि गेजेराव सारा मोनसे होफैबाय, नांगोलबाङावबो होगोन, आमगुरियावबो होगोन, बेंटलजों होगोन, हरै फाथाबारि साहाजोंबो होगोन। दा गोबां बेबायदिनो लोगो लोगोनो 1.5-2 मासनि गेजेराव उन्नतिनि खामानिफ्रा दिनै हाग्रामा सारनि गेजेरजों दिनै जागासिनो दं। दा आंबो दिनै बे कम्बलखौ आराम्भ खालामबाय आरो गुबुन गुबुन समस्थियावबो आं खावलायहरदों जाय EM बिथांमोन दं, एमसिएलएफोर दं, जाहाथे बिथांमोनाबो बै जोंनि गोरिब मानसिफोरनो जा हायो एसे एनै धोनि मानसिफोरनाव एसे खावलायलायनानै सोरनावबा आवगायनो हायो। गभर्नमेन्टनि थाखा फैसाफ्रा फैगासिनो दङ। फुराना बाजेटआ फ्राय बिसोरो खरसा खालामलांजोबनायाव थाखा फैसाफ्रा जोंना एसे माबा जानानै दं, खिन्थु एडिशनेल बाजेट जोङो लाजेनबाय आरो गोदान जिनाखि बाजेट फैगोन मार्चआव बिनिफ्राय जोङो गोबां आसनिफोर जोङो खामानि मावनो हागोन। आरो लोगोसे जोङो जिखिनि फैसा दङ जि गेरेन्टि स्किम, बे गेरेन्टि स्किम IBSनि खोथा, सेनियर सिटिजेननि खोथा, बेनिफ्राय माखासे जि गेरेन्टि स्किमफोर दङ, बेनिफ्राय आनएमप्लयड एडुकेटेड बिसनि थाखाय जोङो आराम्भ खालामबाय। खामानि मावनायखौ लिस्ट लानायखौ जोङो सेंसन प्रसेस बेफोरखौ जोङो खालामबाय आरो हानि फाथा प्रसेस जागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जि गेरेन्टि स्किम दं बे गेरेन्टि स्किमफ्रा थाबैनो मावजासिगोन। जेरैबायदि सारा खोथा होदों बेबायदिनो खामानिफ्रा मावजागासिनो दङ।